फैगोन ना फैया जाखोब्रा दिनैलाय डिउटियावलाय नायनो लुबैसोदोंमोन माथो दाबो सफैला बिलाय फैनायाथ' फैबायमोन उरुलि दामदुलिखौ लोगो हमनो नाथाय बेमार जाफ्लागोन आं दिनै मा बेमार जागोन फारसेनिफ्राय आं जाहाजोबखाबाय आंना बेमारानो खिनाय उरि सानाय बिखा सानाय बायदि बायदि खर' आलुनाय माबा माबि मेलेम गलिनाय देखायजोबखाबाय आङो आरो मा बेमार दिन्थिगोन दिनै बिनि सिगाङाव जियानो जाथों फैग्रोथोंसै बियो दिनै येस सफैबाय खायदा बोराय बाहायदो उरला खायदा बोराय माबायदि नों जाम्बाबा जिरायना थानोसै नामा आफा नों गैयाबा आंखौ सोर फिसिबावगोन आफा आयौ माथो उरलासोलाय मा जाखो बेलाय दिनैलाय मा गाबद्राबायखो फुङावनो ओइ उरला मा जादों नोंलाय मा गाबद्राबायदों माबा मावरिया थां मा थां आफा आफा नों गैयाब्ला आंखौ सोर फिसिगोन आइखौ सोर नायगोन आफा नों मानो बिदि जाखो बेमार उरला मा जादों बुङामनो मा गाबद्राबायदों नोंलाय माथो गाबफेरनो रोङामोन दिनैलाय मा गाबद्राबायखो नोंलाय सोर मा जादों आयंआ मा जादों मा जानायखौसो नुदों नोङो दांदुलि मा जानायखौसो नुदों आंनि आफाया मैया मैखुन जानानै खियानो खि थांगासिनो सौनो थैसिगोन उरलि नों गैयाबा थैसिगोन मा आयंआ मैखुन जानानै खिनाय जादों उरला आयंआ बेमार जादों आरो नों बेयावथ' मानोथो गाबबाय थाखो लांदो थां देला नों थां उरलाजों थांफा उरला थौ फै जल्दि गारियाव गाखो फैदो जल्दि बिदि मैखुन जानानै खिनाय जानाया बारा गोबाव थाया थाब थैयो फैदो जल्दि फैदो उरला फैदो दांदुलि बेखौ नाङा लांथाखौ नाङा बियो मानसि बुथारोसोनो डाक्टर मोजां नङा बियो नायनो थांबा मानसिफोरखौ बुथारसो गारबोयो मेल्ला रेकर्ड खोनादों बिनि नाङा आंनो नोंखौसो नांगौ उरला मा गोदाव सोराव बुखिलाबाय थादों आंखौलाय आंनि डक्टर मावना जानायखौ मेगन सादों नामाब्रा आंलाय सोरखौ बुथारफेरखो होद मोजांलाय थां होनानै दां खोमा फारसे गाहोगोनलाय दालाय आङो उरला नों बेयाव नांलायबाय थागोन ना नोंनि नोम्फानिनो माबा मोनसे बेबस्था खालामसिगोन सोर डक्टर मोजां सोर डक्टर गाज्रि मुलियासो बानायगोन दा आफा आं मा होननानै बुजायबावनो नों दङना थिगैनो आफा नै दानि समाव रावखौबो आंगो होननानै मोना आफा नों मिथिखागौ दा नोंखौ नै रावबो नायनो मदद गैया हेफाजाब गैया नोंजों रावबो उरला बालुदा गेसाव मा गोब्रामदों नोंलाय सोर नायनो गोसो गैया जाखो जल्दि थौ बेमारखौ दोनजाबाय थाया मैखुननि बिराद खाथार थौ जल्दि गारि गाखोै थौ देला नों सिङाव थांदो आं थांना फैनि बेयाव दसे थाब फैगोन आं आरो नों मा बेरालाव नायबाय थानोसै ना गोख्रै थांगोन बिमा एफा गोजानाव थाना जिरायो नामाब्रा फुवानजौआनो फै खाथियाव फैना बिमा एसे खाथियाव फैना रायलायनानैबो बे बैसोआवबो लाजियो लाजियो नामाब्रा बुरै फै खाथियाव फै नङाबा नै आंनो थांनोसै बोराय मांग्रांग्रां लाजिमाराहाय बे बिफाया दा फिसालाया नुफैबा मा साननांगौ दे आयु लाजिलायलांबाय साहां नै बिफा नों बाबाखौ दिनै नुवाखै नामा दिनै मा जादोंथाय फुङावनो सिखारनानै जि दुगैदों हाखु दाखुनो जि आराम देलायनानै बहा थांखोथाय दिनैबा खोन्थालाङासै आंनोबो सेंग्रा बैसो नालाय बेरायहैगोन आरो मा दाथ' गथ' गोरलै नंलाना बिमा बिफाखौ सानफ्रोमबो नांबाय थागौ बहाबा थांबा खोन्थालांनांगौ थांदो आरो दा बहाबा फैगोन बिफाहाय आंनो बिहामजो नांसिगौमोन बे फिसालायानो दाबो बिहामजोखौनो होफैला ओंखाम ओंख्रि सानफ्रोमबो आं संबाय थानांगौ बानाय मोनलाय लांबाय आं बुरै देहा जाबाय बिहामजोनि ओंखाम ओंख्रि संनायसो जानो लुबैसोनाय जाबाय आहा आइलाय न' दङ ना ओइलाय बिमा जोंना फिसालाया जिउ गोलावथार रायखांनाय लोगो लोगोनो सफैमारबाय आंनि फिसालाया नायलाय सोर फैदों सानाव आलासि लाना फैदों नोंनि थाखाय आयु दांदुलि आगैबो फैदों माथो फै हाबाब फैफेरा दिनै मा गोसो जानानै फैखो आगै नोङो उरला आं बेफोरखौ मा खोनानो मोनदों सोरबा बेमार जामारदों ना गरिब मत्लबि लाबोनो होननासो लाबोखो बहाथो आयंआ बेमार जादों होननाया मा आंखौ फैनायनिसो खोथा बुंखो माने रावबो बेमार जायाखै जामब्रबायलै उरला जामब्रबाय मा खालामबावनो दाना माथो जादों फिसाफोर मा जादों मा दावराव-दावसि दे जिरायग्रोलाय फिसा जिरायग्रो मोजां रायलायनि आयं मैखुन जानानै माबादि सेन्ट्रि जादोंबालाय नै उरलाया आंखौ हाखु दाखु हांगु जालायना लिंनानै लाना फैदों दालाय माबोरैथो एसेसो मोजां मोनदों ना मोनाखै आयु सोरनि सेन्ट्रि जालाबायनो आगै जायाखै जाहालाय नै मैखुन ओंख्रियानो नङा माथो उरला बाबा मा जाथो थगायना लाबोलाबायो नोंलाय उरला नांखौ मानो थगायखो नांखौ मानो थगायना लाबोखो मानो थगायना लाबोना आंखौ आंहा खामानि गैयामोन नामा बे फिसालानि बाथाय जेबो खामानियानो मालाबाबो गद जाया आयु बिदिबो खालामो मानसिखौ नोंखौ साला उरला आंखौनो बिदि थगायनानै लाबोदों ना आयं थांनोसै दे आङो रावबो जेबो जायाखैबालाय मोजांबालाय
आंहालाय आरो जि बेखौनो हाखु दाखु गिनायानो जिउआनो गहां गहां जालायबायमोन माबा मैखुन जानानै दिसेट्रे जानानै खियानो सौसौ थांगारदोंलायनो बेबायदि थगायनालाय आंखौहाय र' नोंखौ सारला दे आयं होमबालाय आं थांनोसै दे गाहा अफार रागा नालाय आंनि फारसे ध्यानखौनो गैया बेनिखायनो नोंखौ सालु खालामनोब्रा आङो नैबे उरलानि बुद्धिजोंलाय नोंलाय मा हागौब्रा दांदुलि उरलानि बुद्धिजोंलाय नोंलाय मालाथो देरहाफेरो आं नोंखौ फसायोना आइनोबो बिहामजो नांगौ जाबाय थादों नालाय बेनिखायनो नोंखौहाय आइ आबा आफानो देखायनो नोंखौ लाबोस्रायदों आरो आं मा दे आइ आफाखौ खुलुमखादो आं नोंखौ लाबोखाबाय थगायनानैनो आयला नांखौ लायसो थांगोन ना लाफासो थांखो गोसो जाबानो खानो हा मा सानखो नांखौ नै बे दांदुलिया गोरलैयाव बुरखाजाग्रा नङा दांदुलिसो आं दांदुलि हो दांग्रोम जोबनासो फारसेनिफ्राय नाय सालि जालि नायग्रासो आङो दांदुलिसो आं दांदुलि मिथिना लाखा दे आयंमोन बिदिबालाय थादो दे आं थांनोसै नै दांदुलि आगै दिनै हरसे थालांदो दे मोनासिगोनबो दिनै स्रायनो जाहा मोखां नायज्लाय ओंखाम जानोसै थालांदो दे दांदुलि दे औ आगै थालांदो दिनै दे थालांदो दे आगै दे नुबाय दांदुलि नुबाय आंनि आइबो आफाबो नोंखौ फसायखायो थालांदोब्रा दांदुलि थालांदो नों था होनायखौ आं थागोन बिदि सानो नामा नोङो आयंमोन था होनायखौसो थागोन आङो नों बुंनायखौ नङा मिथिना लाखा दांदुलि ओइ उन्दुलांबायना ओइ आरो नों उरला बेयावलाय मानोथो फैबावखो आया उन्दुनाय मानसियालाय आरो माथो फैफिनखांजोबबाय आंखौबो नों मा उन्दुनो होला नामा सिरिथा दांदुलि एफा गोसा होख्रावो आइ आबाया उन्दुवाखै आं नोंसो उन्दुनो फैदों मा होनखो नों उरला बालन्दा नों आंजों उन्दुनो नोंलाय सोर आरो आंजोंलाय मानो उन्दुफानांगौ नोंलाय हा माने एसां गोसा बुङोब्रा दांदुलि आं हारसिं उन्दुनो हायाथ' ओंखायनो नोंसोरसो उन्दुनो फैदों आङो मा होननाय जाखो बे उरलानि आखला मा होननाय जाखो खुगायाव जि फैयो सालायखौ फिदिंद्राबायबानो बाथ्राया बुंनाय बायदि जायो नामा हारसिं उन्दुनो हाया हारसिं उन्दुनो गियोबालाय बोरैथो गोदोनिफ्राय उन्दुखो ना नोमा नोम्फानि गेजेराव उन्दुयोमोन नोङो थां उन्दुहैथां दाबो थां बिसिनि गेजेरावनो उन्दुहैथां आंखौलाय माथो डिस्टार्ब खालामनांगौ आंलाय सोरदोंनि आं मिथिया दांदुलि आं नोंजोंसो उन्दुखागोन हाबाब बे उरलाया गावखौनो गथ' गोरलैसो मोनखो ना माखो ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदि मा साननानै आंजों उन्दुनो फैखो जानाय नङा थांनोसै आं थादा नोङो गावनि हिनजावसो मोनखो ना माखो आंखौ आंजों उन्दुफानो लासिसिंनो थादा थांनोसै आं फैथारहां दिनैनिफ्राय नोंनि न'आव ओइ दांदुलि बहा थांनो नागिरदों नोङो फै मानो थांनो नागिरखो नोङो दांदुलि उरलानि उत्पात खालामनायाव दांदुलिया न'आव फैनानै उन्दुफैफिननो गोनां जाबाय फन फैलायबाय सोर भिखारिनिबा फन फैलायखो दाबा सोरबा मा बिहरलायसै सोर भिखारिबा ओंखारलायखो बे फुङावहाय उन्दुनोबो सान्ति गैया नैलाय उरला गेसावसो एसा पुङाय मा सेवलायखो बिनालाय दिनैलाय मानसिफ्रा बिसनानिफ्रायनो दाबो सिखारनो रोङाखै बेनो फुङावनो मा सेवलायखो आंनि खर' मेलेम गासै जाजोब्बाय बेनो जाजोब्बाय जेबो गैला जाजोब्बाय आयु मा उरला जाखो बियो मा उरला जाखो आरो मोनसेल'सो बाखिसै बे आंखौ जाजोबनो मिथिगौ ना मोनसेल'सै थैल' लोंनो बाखिसै बे आंनि थैखौबो लोंसिगोनसै बियो आयु माबायदि उरला सोर बिमा बिफाया जोनोम होखो बेखौलाय मा जानानै जोनोम होखो दे बुं उरला बालन्दा मा जाखो नोंहा ओइ दुगि मारि नार्स आंखौ बांद्राय बालन्दा मारिबाय थानोसै नोङो नङाबा मारिजोबगोन आंखौहाय नट मारिजोबगोन आंखौ नट मारिगोन ओइ बालन्दा आंखौ नट मारिनो फैलाय फै माबायदि नट मारिग्रा फै नटखौ ला आरो ओइ मार्तलखौ लाना फै दलद उन्दुना होनि आंखौ मारिफैलाय मादि मारियो हिम्मत दङबा नोंखौ उल्था मारिफिननो हायाबा आङो साला उरला गेसाव बालन्दा ओरैनो रागवा थायाखै नोङो उरला ओरैनो रागवा थायाखै नोङो बालन्दा हामालै दांदुलि हामा नों हिनजावसोथ' दांदुलि नों हिनजावसो हुवा बायदि बांद्राय देखायनाङालै नों गावखौनो एसे नर्मेल जा दांदुलि नर्मेल जा ओइ बालन्दा मा बुंबाय थादों नोंखौ मा बुंबाय थादों आंखौ मा बुंबाय थादों मा रागिया हुवाफोर हिनजावफोर माबा फाराग थायो नामा थायोलै दांदुलि थायो नों हिनजावनि लिस्टाव गोलैबावाखैब्रा दाबो दांदुलि नों हिनजावनि लिस्टाव गोलैबावाखै नों सिख्लासो दाबो नों सिख्ला बैसोआवनो बिदि एसां लथा बेरेबायदि दिन्थिबा नोंखौ सोर हुवाफ्रा लागोनब्रा हो सोर हुवाया लागोन नोंखौ आंल'सो बोरैबा नायसनगासिनो नोंखौ दांदुलि ओइ हिनजाव मोननो रोङै रांखोना थानाय बालन्दा नों दायो फन दोनगोन ना आंखौ उन्दुनो होगोन नोङो एखौल' बुंदो दे दांदुलि सना दे एखौल' बुंदो नों दिनै थांगोन ना थाङा नार्स डिउटियाव आंनि डिउटियाव थांनाय थाङै जानाय खिनाय हासुनाय फारसेनिफ्राय हिसाबानो नों सोर बेबादि बायदि बेमार जाथिनानै नोंनो ट्रिटमेन्ट खालामनो फैबा आथिंनि बेमाराव आखाइ सिफायगोन आखाइनि बेमाराव खर'आव नोंखौ दांहैगोन आं फै नोङो आंनियाव एबार
दोनदो नोंजों रायलायबाय थानानै आं फुं गावनि खर'खौ गुदुं खालामना लानो गोसो गैया आङो ओरैनो बाहा खर'a गुदुं जाना दंखायो सानफ्रोमबो कर'ना बेमार नायै आरो ना आंनि खर'खौसो आवलिहोबावग्रा अबेनि सनफैखोना आंनि गेजेराव आल्ला गिनानै दानना हरखाबाय उरला गेसाव बालुन्दाया उरलाजों नांलाय आंहासो मेंजोब्बाय मानसिफोरनो बे लामा ससेयाव बा मोदाय नांबोनाय बायदि आंनियाबो अबेनिफ्राय नांबोखोथाय बे उरलाया साला बालुन्दाया सान्ति दोनला बे आंखौ सान्ति दोनला थै खर' मेलेम फारसेनिफ्राय जाजोबनो लोंजोबनोल' नागिरसै बियो आंनि दे लोगोफोर नोंसोरबो बाद होदो दे उरलानि नांलायनायफोरखौ उरलानि दुस्थ'फोरखौ बिनि फालतुफोरखौ बाद होदो दे नोंसोरबो दे आंबो बाद होनोसै माथा मारिबाय थायो आं बेफोरनि थाखाय लोगोफोर आङो नोंसोरनिसिम बिसनानिफ्राय ओंखारैनि सिगां मोनसे खोथासो मिथिहोनो सानदोंमोन आसा खालामो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि भिडिअखौ नायनानै आंखौ अननानै नोंथांमोना सापर्ट होगोन होननानै बहा सापर्ट होनांगौ आं खोन्थानि दे लोगोफोर खोनासं दे आरो आंनि बुंनायखौबो मानि दे लोगोफोर आं नोंसोरखौ अननाय जासि हरबाय दे लोगो दे एडभान्स आं नोंसोरनो अननाय जासि बावखाबायसो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां एबा गाहाम माने मोजां माने गाहामखाना बेनो मोनसेयानो मोजां मोनदोंब्ला आरोना जेरै गाहाम मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आंनि चेनेलनि नामानो जाबाय उरला पुतला चेनेल मिनिनोसो ओंखारग्रोखादो आंहा लोगोफोर आरो मोनसेबाव दै साबस्क्राइबथ' खालामखांबाय बिनि उनावहाय मा होनगोन लाइक कमेन्ट शेयार खालामनोबो दाबाव आरोना दे बेखौनो आङो नोंथांमोननिसिम खावलायनाय थाबाय आंहा दिनै दिना मोजांबो गाज्रिबो होननांसिगोन गाज्रियानो जाबाय उरलाजों नांलायनाय बियो आंनि खर'खौ गुदुं खालामबाय थायो नालाय बेयो गाज्रि जाहैबाय आरो मोजाङानो जाबाय नोंथांमोनजों आङो दिनै रायलायनो मोनबाय शेयार खालामलायनो मोनबाय बेनिखायनो दिनै जोबोद हेपि I love you all आं दायो सिखारनोसै दे सिखारनानै हाथाय हुनोसै ओमफ्राय एसे एनै सिङाव माने उदै सिङाव थानाय लेथ्राफोरखौ गारहैनोसै आरोना बिनि उनावहाय ओंखाम जानोसै ओंखाम माने ब्रेकफास्ट जानोसै आरो मा जानो जायो र' दे होमबा लोगोफोर दे थादो दे